दाय गैयै मानसिनि थैखौ दिनै सरकारा फसरबाय। बिसाखौ गोसोखाङो सिन्थाजों आं जिउ खांनांदों। बिसाखौ जोङो मार्टिननि फंबाय बिनि मुङा माइकेल नार्जारी। बेखौ दा एसपि कास्टडियावहाय दोननाया दिनैसिमाव 40 दिन बारलांबाय आरो। एसे गुदिहांनिफ्राय एसे बुंनोसै। जोङो जेब्ला माइकेल आरो बिनि बिमाखौ जेब्ला 14 थारिख जानुवारियाव लांनाय जादोंमोन, बेनि उनाव जोङो जेब्ला 14 थारिख बे दिनखालिनो जोङो आमगुरि असि लांनाय हिसाबै जों थानायाव थांनाय जादोंमोन आरो। बे थाना थांनाय समावहाय जोङो रायलायनायावहाय असि सारा बुंदों जाहैबाय जोंखौ, माखासे नोंसिनि लिडारफोर दङ बिसोरजोंबो रायलायजागोन बे खोथाखौ बुंदों आरो। ओमफ्राय बियो बुंबावदों दिनैनि गेजेरावनो गगोन, दा बेलासि मोनाफ्रावनो गलां दोनहैफिनगोन, जोंनि मानसियानो दोनहैगोन, जेबो सिन्था खालामनो नाङा बे खोथाखौ बुंदोंमोन आरो। ओमफ्राय बेयाव आं होननाय जादोंमोन बोथोरा बिराद गुसु, बे गुसु बोथोराव बेबायदि गामिनिफ्राय मानसि लाबोनानै बेबायदि दोननाया थिग जायाखै, बिराद गुसुमोन बे समाव आरो बोथोरा। ओमफ्राय बेयाव होनदों आरो असि सारा, नों बेखौ नोंसोरो जेबो सिन्था खालामनो नाङा होनदों आरो। माने बेयावहाय दोननाया मोनसे जोङो जाब जुब न'आव दोननाय जायाखै, बिराद मोजां न'आवसो दोननाय जादों, एसि रुमाव दोननाय जादों, नैबे खोथाखौ बुंदों। ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो आरोबाव नेक्स्ट डे बिनि अखानायै आरोबाव जोङो बे आमगुरि थानायावनो एसे डिमान्ड खालामहैनाय जाबावदोंमोन, जायहा दायनिगिरि बेखौ नागिर, दायनिगिरि जाया नङा बेखौ हगारनांगौ, बे खोथाखौ बुंनायलाय माने असि सारा बेयाव मोनसे खोथा बुंबावबाय आरो, बेखौ जों जेबो खालामनो हाया, जों बेखौ एरेस्ट खालामनाय जायाखै, बेखौ एसपि सारासो स्टेटमेन्ट लानो लिंहरदों, बिसोरजों रायलायहै, बे खोथाखौ बुंदों आरो। बे समावहाय बेनि आरो दाना नेक्स्ट डेआव जों थांबाय, एसे हजोंहाय रायलायहैनायबो जाबाय। ओमफ्राय बेनि उनावहाय एसपि सारजोंथ' जोङो रायलायनो मोनाखिसै, जों पारमिसन लादोंमोन, पारमिसनखौ मोननाय जायाखै आरो। बिनि एसे उनावहाय सप्तासेसोनि उनावहाय आं सासे आयंखौ लानानै रायलायहैनाय जादोंमोन आरो। रायलायनायाथ' आंनो रायलायखादों। बेयावहाय आं एसपि सारजों रायलायनायावहाय एसपि सारा आंखौ बुंदों आरो डाइरेक्ट, आं बेयाव बुंदोंमोन आरो सारनि कास्टडियाव सानै मानसि दंफैयो, ओमफ्राय बिसोरखौ हगारगोन ना दोनबावगोन बे खोथाखौ सोंनाय जादोंमोन आरो। बे समाव बुंदों कास्टडि, जोंथ' सेफ कास्टडियावसो दोनदों, बे खोथाखौ बुंदों आरो। ओमफ्राय आंखौ बियो सारा डाइरेक्ट सोंदों आरो आंनावहाय, नों मार्टिननि मा जायो बे खोथाखौ सोंदों आरो। ओमफ्राय आं बुंदों आं मार्टिननि बिबथैनि बिमायंनि फिसाला, आं बिनि काजिन फंबाय, बे खोथाखौ बुंनाय जादों आरो। ओमफ्राय बियो आंखौ बुंदों नों लिंहरनो हागोन नामा मार्टिनखौ, बे खोथाखौ आंनाव सोंदों आरो डाइरेक्ट। बेयाव आं बुंदों जोंजोंथ' जेबो सोमोन्दोआनो गैया, बियो न'खरजोंबो सोमोन्दो जेबो गैखायामोन, सिगांनिफ्रायनो बियो आलादा बाहेरायावसो थाखायो, न'आव थाखायामोन, नैबे खोथाखौ आं बुंदों आरो। ओमफ्राय बेयाव होनदों जाहैबाय एसपि सारा, सान्ति सुक्ति जाबाय, एकर्ड जाबाय, बिसोरनो गावसोरनो एकर्ड खालामबाय, आरो दा मानो बेबायदि असान्ति खालामबावखो, बे खोथाखौ आंनाव सोंदों आरो। बेयाव आं बुंदों सार जोंबोथ' बिदिखौ लुबैया, जोंबो बिदिखौ जाजानायखौ लुबैया, मा जाहोनाव बिदि जादों जोंथ' बेखौ मोनथिया, गावसोरसो मोनथिगोन। बेखायनो जोंनाव मोनसेल' खावलायनाय, जों सारनाव रिकुवेस्ट खालामो, सारा जेन बेबस्था खालामनानै जाय निर्दुसि बेखौ हगारोबा जों बिराद मोजां मोनगौमोन। मानोना जोंना न'खराव बिराद गोरिब, माने आबाद खेथिजों सोलियो, न'खराव दा जिर' जानानै दङ। बे खोथाखौ बुंनायाव माने एसपि सारा बुंदों बे समाव जोंखौ नोंसोर रिलेटिभसफ्रानो एसे हेल्प खालामलायना होदो, बे खोथाखौसो बुंहरदों आरो। ओमफ्राय बेयावबो आरो मोनसे खोथा बुंबावदोंमोन आरो, जोङो जुदिबा जोंबो बेबायदि आरोबाव जोंखौबो न'खरनिखौबो बिदि आरोबाव लाबोबावोबा, बिदि बुंनायाव जों बिदि खालामा, नैबेबायदि खोथाखौ एसपि सारा बुंदों। आरो बियो बुंदों जेनेबा आं बुंनाय समाव आं ओरैबायदिबो मोनसे कुइसन खालामबावदोंमोन, सार माने कास्टडियावथ'
सासे मानसिखौ 24 आवार्सल' दोननो हायो बेयाव मोनसे इनभेस्टिगेशन सोलियो आरो बे इनभेस्टिगेशना 24 आवार्सनि गेजेरावनो जोबनानै जुदि मोजां रिजाल्ट फैयाबा बिसोरो मेजिस्ट्रेटनाव फरवार्ड खालामो ओमफ्राय मेजिस्ट्रेटआ बेखौ 15 दिननि थाखाय अर्डारखौ बारायना हरो दा 15 दिन बारबायमोन आरो जेब्ला आं रायलायहैनाय समाव ओमफ्राय बेयाव सोंदोंमोन आरो बुंदोंमोन आरो टाइमाथ' जोब्बायमोन दा मानसिखौ हगारगोन माब्ला ओमफ्राय बेयाव बिसोरो बुंदों माने जों कास्टडियाव दोनाखै बेखौ सेफ कास्टडियावसो दोनदों जों बेखौ पुरा माने अपोजिशन पार्टिनि माखासे कमप्लेनफोर दङ बेनि थाखायसो माबा मोनसे जानो हागौ बेनि थाखायसो जोङो बेखौ पुरा सेफटि हिसाबै जों दोनदों नैबे खोथाखौ बुंदों आरो ओमफ्राय जोंनि साननायावथ' बेयो मोनसे इलिगेल एकदम नंखाय जों सानो आरो जायखिया जोंना बेनो मोनसेल' खावलायनाय आरो जों मानसिखौ हगारजानो लुगैयो माने हगारोबा खोब मोजां मोनगोन जेसेबां हायो माने जोंनि बिटिआर सरकारखौबो आं खावलायबाय आरो जोंनि आसाम सरकार आरो बिसोर बिथांमोना थाबैनो बेबस्था लानानै एसे जोंनि दाय गैयै मानसिखौ हगारोबा जों खोब मोजां मोनगोन आरो बेबायदिनो जोङो नेनानैबो दङ गोबाव जाबाय नेयैनो जों दासिमबो सरकारनि जेबो एगेन्स्टआवबो जों खोथा बुङा मानोना जों एसेब्लाबो जों रेसपेक्ट होखायो सरकारखौबो जों मानियो जोंनिनो सरकार हिसाबै दा जोंनि हारिनि मानसियानो बेबायदि समस्यायाव गोग्लैबाय जेब्ला सरकारखौ जोङो हेफाजाब खालामजानो लुबैयो आरो बेखिनियानो पुलिस लांनाया ओरैबायदि फिसालाया दे आंनि फिसाला मार्टिना बियो माने बिहामजोनि केसाव एसे बायरायाव थांनानै थाहैदों बायरायाव थांनानै थाहैनायाव माने बियो फैफिनाखिसै दा माबा बै सरकारनि अर्डार बायदि बै आमगुरि थानानि असिया जोंखौहाय न'खरनि मानसिखौ बोखांनानै काजलगाव गेस्ट हाउसाव दोनहैदों जोङो थाङा होनबाय थादोंमोन जोङो आफुथि खालामबाय थादोंमोन नोंनो स्टेटमेन्ट लाजोबखाबाय जों मानो थांबावनो होननानै जों बुंबाय थादोंमोन बियो एसपि सारआ नोंसोरखौ स्टेटमेन्ट लानो लिंहरदों नोंसोरो थांनांगौ जों दानो दोनफैफिनगोन होननानै जोंखौ जबरदस्ति लांदों बिराद गुसुनि दिन आं बुरै देहा सिबो गैया जों जेरै बुंजादों ओरैनो जों जिखौ गानदों बेखौनो गाननाय जोमै जों थांदों बिमा फिसा जों सानैबो थांदों बिमा फिसा सानैखौबो जोंखौ काजलगाव गेस्ट हाउसाव दोनहैदों बिनिफ्राय थानायाबोथ' बिसना गंसेल' होदों रुम मोनसेयावनो जोंखौ दोनदों खम्बलाबो गांसेल' होदों आं उन्दुनो हायाखै फिसालाया गोरलैमोनब्ला आं उन्दुनो हागौमोन फिसाला गेदेरजोंनो आंखौ बेबायदि अबस्थायाव दोनदों बिराद खस्थ' होदों आरो आं बुरै देहा बिराद गुसुनि दिन आं बेवहाय लोमजादों उन्दुनाय जायाखिसैना गोजांदों लोमजादों आंखौ हस्पिटालाव बे काजलगाव हस्पिटालाव लाबोदों ट्रिटमेन्ट खालामदों आरोबाव आंखौ लांनानै दोनहैफिनदों बिनिफ्राय दोनै दोननानै उनावहाय आरोबाव आंनि साननायजों टेनसनजों आंनि प्रेसारा बारा जादों बिसोरो हगारखायामोन बे प्रेसार बारा जानायावसो बिसोरो आंखौ हगारदों दा दासिमबो फिसाला सासेया गनाय मोनाखै दासिमबो दङ दा फिसालाखौबो हगारगोन होनना खोथा होबाय थायो फिसालाया दिनैसिमबो गबोआखै जों नेगासिनो दङ दा जोङो सिखाव खावाखै बिबिसारि खालामाखै मानसि बुथाराखै जों दाय गैयि मानसिखौ बिसोरो दोनबाय थाबाय दोननानैबो जेबो खामानि जायाखै माबा मोनसे खामानि जादोंमोनला दोननो हागौमोन दा बेखार बिसिनि दोननाया दा आं बेनो सरकारनिसिम खावलायनाया जाहाथे बे फिसाखौ हगारो आं बे फिसाजोंनो थानांगौ जानांगौ रावबो गैया आं फिसानि थाखाय दुखु खालामो आं फिसाखौ गोसोखाङो सिन्थाजों आं जिउ खांनांदों फिसाखौ जोङो ओरैनो खाङा माबा मोनसे आसा थांखिनि थाखायसो जों खाङो बिनिखायनो आं बे फिसाखौ सरकारनिसिम खावलायो सक'जानो आं आसा खालामो बेबायदिनो दाय गैयै मानसिनि थैखौ दिनै
सरकारा फसरबाय मानो फसरखो दिनै बिसोरो बे बिसाखौ बख'वाब्ला गावसोरनो दायनिगिरि जागोन गावसोरनो दायनिगिरि जागोन दिनै रान्दिखौ इनाय खालामबाय मावरियाखौ नासयबाय दाय गैयि मानसिनि थैखौ फसरबाय सरकारा आं खावलायदों बिटिआर सरकारखौबो सुख जानो आं लुबैदों दाख्लै नै बे फेब्रुवारि 25 थारिखआव बेबायदि खावलायदोंमोन जोङो दिनैसिमबो सरकारा खेरखेरायाखै खोनासङाखै खोनासंनांगौसिमोन खेरखेरायनांगौसिमोन हगारनांगौसिमोन जोङो मोजां रावजों सरकारनाव जों खावलायदोंमोन दिनैसिमबो जों जेबो खबर मोनाखै